हेल' लोगोफोर, नै दायो फुंनि ओंखाम जानो थाखाय आङो पुदिना खानानै लायबाय आरोना। ओमफ्राय दाख्लैनि ना मासे दंमोन, बेखौ सावनानै लाबाय, सामब्राम एसे सावबाय, फानलु एसे सावबाय। ओमफ्राय आं दायो बेखौ पुदिना होनानै बाथोन देनोसै आरोना लोगोफोर। ओंखामाबो संखांबाय, दानसो मोन्दों। ओमफ्राय मैयानि ओंख्रि माने जिंखा आलु बोराय संनाय एसे दंमोन आरोना, बेजोंनो। ओमफ्राय एसे खामानि बिजि आरोना, दिनै आमथिसुवानि बिराद खामानि दङ। थोरसि लथा सुखाजोबनायखौनो दायो सुफिननांगौ नामानो आं दायो सुनो नागिरदों आरोना। बेखौनो लोगोफोर आं भिडिअ लाबाय थाला। सुनानै नैबावनो दोनजोबसां, बेखौ लांदां खालामनोसै, बिथिं दोनजोबसै। भिडिअ लानो मोननाय नंला आरोना, आं थाब थाब मावग्रोनोसै। नै दायो थोरसिखौ सुखांबाय, ओमफ्राय आइजों बाबाजों ना गुरहैदों आरोना। ओमफ्राय आइमोना ओंखाम जायाखै, ओंखाम संग्रानि एसे दंबावो आरोना। दायो आइमोना ओंखाम जाखांबा सुनोसै। सियार सुगासिनो दायो, नै बेखौ सुखांजोब्बाय सियारखौ, बाखि दंबावो। सिजोब्बाय नै, सिजोब्बाय सियार सुनाया, सुगासिनो आरोना सियार दा दंबावोसो, सुबाय थाग्रोनोसै, भिडिअ लाबाय थाला आरोना आङो। नै दासो सुखांजोबदों आरोना, सियारखौबो गासिबो सुखांजोब्बाय लोगोफोर। आमथिसुवानि लोगोफोर खामानि बिजि। नै आइ गुरहैनाय, दानसो फैदों, आइजों बाबाजों थांदोंमोन। सायनि र', सायनानै दोनग्रोनि र' लोगोफोर नाथुरखौ। सायग्रोसै। दासो दुगैखांदों, ओमफ्राय मन्दिरबो सुखांबाय। दायो नै दै सान्थि सारस्रांनानै लाग्रोनोसै आरोना। ओमफ्राय दै सान्थि सारस्रांबा फुजा होनोसै मोनजानो। दानिया ओंखाम संनायनि फालालाय लोगोफोर, नै टाइमा 1था जालायबाय आरोना। ओमफ्राय बोराया नारजि ओंख्रिया आङो संनो होनबाय थानायखाय नारजिखौ फुङावनो सोमनानै गालांखादों आरोना। जि मोजां जाबाय नै गुरैनो। दायो आं बेखौ सुनानै लानोसै, ओमफ्राय नारजि अमा बेदर संसै। अमा बेदर नङा, मेजेमल' आरोना लोगोफोर, जेबो मोदोमबो गैया, माबाबो गैया आरोना, खालि मेजेमल'। ओमफ्राय संसै आरोना दायो आङो बेखौनो। आंबो दाख्लैनिफ्रायनो जानो होनबाय थादों नालाय, नै गेस आरिखौबो दहाय सुखाजोबदों, दानिसो लगायफैदों आं, बेसोरखौबो सुजोबदोंमोन। आं दायो संनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। दायो आं पटल एवग्रोनोसै। पटला मैया बोराया हाखानायमोन आरोना लोगोफोर। बोराया पटलसो संनो नागिरदोंमोन नामानो मोनायाव, ओमफ्राय पटलखौ सङालासिनो हानानैल' दोननानै आलु जिंखा संबाय आरोना बेयो मोनायाव। ओमफ्राय नै बिथिं नाथुरखौथ' आं दहाय सायनानै सुनानै आराम दोनखादों, दायो एवनोसैल' आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिथिंजाय आङो कुकाराव नारजि रुबाय, ओमफ्राय नै संबाय थानोसै लोगोफोर। बुंग्राया फुगार लान्था, ओंख्रि संनाया नोंखौ बामनो मोनो नामा सोरबा? सिरि था, गैया। माला मोननो सानबाय बायदो आंनो डिस्टार्ब बाहाय। मेगियावनोसो लागासिनो आंखौ, जायगा गैया दा एवगोन र'। फिसाजोआ मेगि जानो दावराव, रुखांबाय बेखौ, मेगि संबाय बिथिं भाजा, हालदै होदो, एराखै। मोनदोंना मोनाखै होननानै खबर लाफैगासिनोआनो मेगिखौ। मेगिखौ माथो एवाखै मामि, मेगिखौ माथो एवाखै जालायलायबावबाय। मेगिखौ माथो एवाखैनो, आंहा अदाबा बेखौ संनो जालायदों बेहा। मेगि एवनोसै होफैबाय थाबावोलै। आं नोंनि मेगिखौ एवाखैथ'। आङो बाबायलै एवनो, मेंबाय आं। एवबायलै मानो? एवदों र' मोनाखै। र' लान्था। थाम्फै अरजादों खावलायाव मोनायाव, थाब आङो संनोसै, मेंबायना थाब संनांगौ। नै अमा बेदराबो जोंना बेसो आरोना, मेजेमल'खा आरोना। ओमफ्राय नारजिजों जानो दोनखानायमोन नालाय, ओमफ्राय नारजिजों संनो नागिरबाय आरो दा आं, बेखायनो दायो आं हानानै लाग्रोनोसै, भिडिअ लाबाय थाला आङो, थाब हानानै लाग्रोनोसै आरोना। होबाबो कुकाराव आराम माबाबावनांगौसो नै, ओमफ्राय अमाया
थाव होआखै आरोना आङो मेजेमखा नालाय हाबाय आरामसे एवबाय नारजि ओंखाम जानबाय ओंख्रियानो नारजिखौनो गेन्द्राया एसे सोमनानै गालांनानै नारजि थालाबायो होननानै एसेल' सोमनानै गालांदों आरो बारा सोमखायाखै बेदरासो ओमफ्राय जा बुरजा जाबाय जा गोथाव मोदोमखाबाय बरिया ना दंबावोसो एवनो मोनाखै नाखौ सामब्राम हाखाजोब्बाय पटल मोनबाय एवना दंबावो ओंख्रिया मोनबाथाय जाबाय ओंखाम जानबाय बिदि बानलु हाखावनानै ना भाजियाव बानलु हाना होनोबा एवनोसै एबाराव मोनबाय अनला माबाया नारजिया जा रेटजा जालायथारबाय गोथाव जाथारबाय आरोना मोनबाय मोदोमफ्रुलायखाबायलै अमा बेदरजों नारजिजों नाथुरा आइथिंआ साबजाथाय मानो मोनो मोनथारा मा जाबावनांगौ सोरबावनांगौ गैलाहाय खामानिया आरो थिगालाय मोनखांजोब्बाय बाखिया गेन्द्रा फैगोलायबाय गेन्द्रा माला जाखांलायबाय आं आथिं सानाया आथिं थोर मोनलायबाय सानाया ओमफ्राय नै जानोसै जोंहा नारजि ओंख्रि लान्था जादो नोंनाबो जाग्रोनोसैलै बहल जिंखा संनानै दोनदों आरो आं सङाखै दिनै आं ओंखामल' संदों बोराया ओंख्रिबो संदों आरो दहायनि नारजि एसे दंबावो साननि नारजिया आं दायो ओंखाम खुरनो नागिरबाय दहाय साननि ओंखाम खुरला नाथुरानो दंबावो आरो ओंखाम खुरनो फैबाय आं बोराया स्राय संनानै दोनबाय आङो दायो ओंखाम खुरसै थोरसिखौ लांनो मोनबावाखै आंहा दै सुनानै बावसो दोनफैजोबबाय थोरसिखौ ओंखाम खुरसै खुरनानै लाग्रोनोसै थाब थाबनो सुखांबाय दायो न' जोबथ'लायबाय मोनानिया गोलोमफुबाय गाबोन अखानायबा लोगो मोनसैलाय गुड नाइट